Nah gitu. Pilih lu nih. Haglah, cai lo hangga lagi dulu. Big goyang sampai nangis. Ini kalau pun, bukan lagi deh. Ini hak rabar yuk. Sudah kenal dah, apa yang dah? Naik dah, hak rabar itu mau hak rabar itu mau lah. Hak rabar itu nama apa? Hak rabar ini. Angkasnya dong, mesti kau datang masih tempat ini. Ayo ber. Kan usah kenal lah, anda ni kenal pula. Oh, tiba-tiba. Dengan hak rabar ini lama tu angkasnya dong. Oh, mereka je lama tu kai. Lah, mereka lagi jalan. Mereka nak besok pun boleh kalah satu. Lah, nanti apa lagi ya? Raimana National Park ni border road ये हाग्रा सेर ni. Dari खोला थाबाय गामि, साहा थाबाय हाग्रा, बेनो border-आ. मोनसे जायगा खोन्थालांनोसै आं एबाराव. बेनो जाहैबाय टिकुवा रिभार, टिकुवा रिभार खोन्थालांसै नायलांबाय था एसेबाव. सालाया माने सालायफेरा आङो बे गारिखौ. Big goyang sampai nangis. Lah, kena lagi ya. Ya, di sana orang ada di muter balik mundur. Mulai. Ayo, dia mati. Apa kena? टिकुवा रिभार बेनो kain ya. टिकुवा रिभारा बेनो लोगोफोर नै ओरैहाय हाजोनिफ्राय फैनाया. नायदो नै सिनारिया. रायमना नेसनेल पार्कआव गोलैबाय बेयो. गिबियावनो बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरदों. आंनि चेनेल नायगिरि आरो आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा ओनसोला ओनसोलि नोंथांमोननिसिम आङो दिनै एसे गोबावनि उनाव दिनै ब्लगआव फैफिननाय जादों. बेखौ खुरगोनदां. दहायसो गैयामोन ना हाजोआव हाबाय थादोंदां ओंखायनो.
बिसोर बाथफेराना औ बाथनो गोरोंफ्रालाय बाथहोग्ला लाङो मालाबा बोरै थबस्र' सालायनो नाङा गोरिनिफ्राय सालायख्लायलांनांगौ र' खायदा खालामनि बै जिंजों गोथौ जाथारदों नामा ओमफ्राय ओरैजोंबा गुवारजोंबा बै ओंखारग्राजों मिस्टेक जानाय बायदि मोनबाय आङो दिनै दैया हाजोआव हागासिनो दङ ओंखायनो दैया देरबोगासिनो दङ नै दैया देरगासिनो दं बारनो हागोन ना हाला बेजों बारनो हायाबाथ' जों दस्राजों थांनांसिगोन दस्रा लामा लाफिननांसिगोन हाजोआव हादों दासो देरबोगासिनो दं दैया नै गेन्दा जागासिनो दं Alay! सालायदो ओरै थांनो नागिरदोंमोन दैया जा खस्थ' जाबाय बारनाया Dami mana? Dami dah. Benar benar dulu. Table pani dah dah sudah. Mana yang minum boleh? Gua boleh cari sah. Boleh sah. Kasih sudah. Jadi saya dah sarap. Menasai ni, memang tak sampai. Ini dah banyak ni sudah ada. Ini ada kasih juga. Kos riban, berdiri garden, nanti garden, family garden. Ini saya on may bomba ang channel ko na ito Sangkosh river बेनो नै लोगोफोर माबाया मा होनो संकस दैमाया चौधुरी घाटबो होनना बुङो बेनो जोङो दहायनिफ्राय फैनानै जोङो दा नै मोनफैबाय
ओमफ्राय जोङो दा एसे आराम रिलेक्स खालामनाय जाबाय आरो जेनेबा नै बेलासि सम दैनि बोहैनायनि मोनसे साउन्ड बियो गाबनाय ओरै जाबाय साहा थाबाय अखाबो हादों अखाबो सिजाबायना जों एसे नायदो नोंथांमोना संकस रिभार नुखाबाय बांसिनानो थेवबो आरोबाव आंनि ब्लगाव आं लाबोफेराखैमोन नालाय दिनै लाबोनाय जाबाय आरो आंनि ब्लगावहाय आं लाबोफेराखैमोन नालाय दा बेखायनो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै दसे सम लाबोनाय जाबाय आरो फासि ना जे सादोंमोन बेयाव ओमफ्राय दहाय दैया गिदिरमोन दा रानजालायबाय नै आरोखि ओमफ्राय दा नै नोरैबो नायलाय नांदोंना मादों दङ बेनोसै लोगो नोंथांमोन दैया बेनो नै दा आंनि माखासे फैफानाय आंनि फंबायफोर दं सानैसो दं नै जिरायगासिनो दङ एसे सोंनायनोसां नोंथांमोनाबो खोनासंबानो जाबाय आरो एसे बेलासि समाव नोंथांमोना बे संकस दैसानि बा दैमानि सेराव सफैनानै थानो मोननानै दा माबायदि गोजोननाय मोनदों गोसोखौ एसे फोरमायनाय बिराद मोजां गुसु गुसु संकसनि दै हाजोनिफ्राय गबोनाय थान्दायानो ओरैबायदि नै दसे फासि सानायानो सुखोजोब्बाय आथिङा ओरैबायदि गुसु ओरैबायदि थान्दा ओरैबायदि आरो देहायानो थान्दा सुग्लायजोबखायो दाथ' जों बे समाव बिराद बेलासिबायानो जेनेबा 5:30 जाबाय बे समाव ओमफ्राय जोंथ' थांनांगौ मानांगौनिबो दं थेवबो जोङो बे समाव बे जायगानि खानि बायदि जों जानानै दं जेनेबा होमबा माबायदि मोनदों माबायदि खोन्थाहरनो लुबैयो जेनेबा बे समाव बेखौथ' जोङो बेखौनो बुंनो लुबैयो आरो मोजां नङा होमबा जायगायाथ' मोजांखा जाहैबाय दै दै अन्थाइबारि स्राव स्राव दिनै दैया एसे देरबोदों अखा हादोंना मादोंथाय गोजौआवहाय हारसिङैनो देरना फैदों नाबो मोन्दों बिरादनो गिदिर गिदिर ना मोन्दों र' दा देखायगोन ना गिदिर गिदिर मोननायखौबो ओरैबायदि थान्दा जोंथ' दा एसे गोजान जायो जोंना थाबाय थानोबो हाया थांनांगौ जाबाय जों इमारजेन्सिसो फैब्रबदोंमोन दा सानाबो बारा गोबाव गैला 11 किल'मिटारसो जागोनदां बिदि जायो जागोन बाव दं टाइमबो गैला जाहैबाय हाखु दाखु फैब्रबबाय जों दा ओंखारनांगौ जानानै फैबाय जों थिगैनो दं जेन'बा दिनैनि दिनाव एसे फ्रि ना सानदे खामानि दामानि गैया अफिसियेलि हिसाबै बेरायफैनाय जादों दे नों माबायदि मोनदों गोसोखौ फंबाय राफोद मोजाङानो मोनदों माने आङो बेरायफैनाया दा बे जायगायाव फैफिननाय खेबनै जाबाय आरोखि बाबु हैजोमे बे सिगां समाव बैयाव नैबाव मेला जायोमोन नालाय जायगायावनो बे मेलायाव फैनाय दाजों आं खेबनै जाबाय सिगाङावहाय औ जाबाय थायो यारलि जाबाय थायो बे बोसोर बोसोर मेलाया जायो माबायाव जाहैबाय बे जायोमोन नामा मेलाया मागआवसो जायोमोन नामा माग मासाव जायो दा हाकु हाकु हा मिनाया सेबां हा बनुआ हौरिया ओमफ्राय आं मालाय माथो बुंबावनो मोजाङानो जायगाया सोरबा फै बेरायफै जायगाया मोजां थान्दा माने दाथ' नै गोजांनाय बायदियानो जाबाय जों गोलोम बोथोरबाबो ना गोलोम बोथोराथ' एसे दंबायोना एसे दंबावो औ होमबाबो होमबाबो जों दा गुसु गोजांनाय बोथोर थान्दा हाबबाय मोनदों जायगाया थिगैनो नङा बे समावहाय बे संकस
दैयावहाय सेराव थायोबा जाय बिथांमोना थाफेरबायदों आरो बे समाव होमबा मिथिखागोन आरो गोलोम बोथोरबाबो बे आलदा जाखायो। थान्दा जायो। ओं गुसु जायो मोजां मोनो। गोजोनबाय थिगैनो दङ मोजां। दा जोङो बे समावहाय बे ब्लगखौ आं बावनो दोनथ'नो सानबाय मोनाबायबो लोगोफोर।